खुलुमबाय बे समाव जोबोरैनो मोनसे गोजोनथाव रादाब फोसावनो सिगांदों। आसामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव रादाब होदों रायजोनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। बे खेबनिफ्राय साफ्रोम सुबुङानो थोंजों गिबि मन्थ्रिनियाव गाव गावनि जेंनाखौ फोरमायहरनो खाबु मोनसिगोन। नंगौ, आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गिदिर सुबिदा फोसावदों। फैगौ जानुवारियाव बेखेवगोन सीएम हेल्पलाइन नम्बर एबा गिबि मन्थ्रि हेल्पलाइन नम्बर। गिबि मन्थ्रिया बावैसो सिगां फेसबुक लाइभनि गेजेरजों बे गोजोनथाव रादाबखौ फोसावदों। बे खेबनिफ्राय गिबि मन्थ्रिनि मावख'आव थोंजोङै कल खालामनानैनो नोंथाङा मोनफ्रोमबो रोखोमनि जेंनाफोरखौ फोरमायहरनो हागोन। जेंनाफोरखौ फोरमायहरनो थाखाय नोंथाङा सीएम हेल्पलाइन नम्बराव कल खालामनांगोन। बेनि अनगायैबो मोनसे व्हाट्सएप नाम्बारबो फोसावगोन, जेराव नोंथाङा व्हाट्सएप मेसेजनि गेजेरजोंबो जेंनाफोरखौ फोरमायहरनो खाबु मोनगोन। व्हाट्सएप मेसेजनि गेजेरजों जायखिजाया रोखोमनि जेंना, अजद, मेसेज एबा फट' भिडिअफोर दैथायहरनो हागोन। माब्लाबा समाव रायजो राजानि जेंना अजदफोरा गोजौ मावख'सिम एबा गिबि मन्थ्रिनिसिम सौहैनो गोलाव सम लायो आरो माब्लाबा माखासेया सौहैजोबाबो जानो हागौ, जायनि थाखाय गिबि मन्थ्रिया रायजो राजाफोरनि जेंना जेंसिखौ थोंजोङै मिथिनो थाखाय मोनसे बे हाबाफारिखौ लादों। जोबोद खम समनि गेजेरावनो रायजो राजाफोरनि मोजां गाज्रि, सुबिदा उसुबिदा, जेंना जेंसिफोर, अजदफोरखौ खोनासंनो आरो मावफुंनो गिबि मन्थ्रिनि बियो मोनसे बाखनायथाव आगान। खुलुमबाय बे समाव जोबोरैनो मोनसे गोजोनथाव रादाब फोसावनो सिगांदों। आसामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव रादाब होदों रायजोनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। बे खेबनिफ्राय साफ्रोम सुबुङानो थोंजों गिबि मन्थ्रिनियाव गाव गावनि जेंनाखौ फोरमायहरनो खाबु मोनसिगोन। नंगौ, आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गिदिर सुबिदा फोसावदों। फैगौ जानुवारियाव बेखेवगोन सीएम हेल्पलाइन नम्बर एबा गिबि मन्थ्रि हेल्पलाइन नम्बर। गिबि मन्थ्रिया बावैसो सिगां फेसबुक लाइभनि गेजेरजों बे गोजोनथाव रादाबखौ फोसावदों। बे खेबनिफ्राय गिबि मन्थ्रिनि मावख'आव थोंजोङै कल खालामनानैनो नोंथाङा मोनफ्रोमबो रोखोमनि जेंनाफोरखौ फोरमायहरनो हागोन। जेंनाफोरखौ फोरमायहरनो थाखाय नोंथाङा सीएम हेल्पलाइन नम्बराव कल खालामनांगोन। बेनि अनगायैबो मोनसे व्हाट्सएप नाम्बारबो फोसावगोन, जेराव नोंथाङा व्हाट्सएप मेसेजनि गेजेरजोंबो जेंनाफोरखौ फोरमायहरनो खाबु मोनगोन। व्हाट्सएप मेसेजनि गेजेरजों जायखिजाया रोखोमनि जेंना, अजद, मेसेज एबा फट' भिडिअफोर दैथायहरनो हागोन। माब्लाबा समाव रायजो राजानि जेंना अजदफोरा गोजौ मावख'सिम एबा गिबि मन्थ्रिनिसिम सौहैनो गोलाव सम लायो आरो माब्लाबा माखासेया सौहैजोबाबो जानो हागौ, जायनि थाखाय गिबि मन्थ्रिया रायजो राजाफोरनि जेंना जेंसिखौ थोंजोङै मिथिनो थाखाय मोनसे बे हाबाफारिखौ लादों। जोबोद खम समनि गेजेरावनो रायजो राजाफोरनि मोजां गाज्रि, सुबिदा उसुबिदा, जेंना जेंसिफोर, अजदफोरखौ खोनासंनो आरो मावफुंनो गिबि मन्थ्रिनि बियो मोनसे बाखनायथाव आगान।